दिनै मोनाबिलिनि 10 बाजियाव खासिखत्रा प्राइमारि आन्दाराव थानाय लाइमोनफोर जाय बिथांमोना दिनै बिपिएफ हान्जाखौ दुखु मोननानै इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै आरो गोसो गुदुं जानाय बिथांमोनानो जइन जाफैदों। बिथांमोना गासै 34 यां जेनेरेशन यां इउथ लिडार पार्टिनि जइन जाफैदों। दिनै सायखं सारखौ हेल्प होनो होननानै इउपिपिएल दोलोखौ मदद खालामनानै आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे इउपिपिएल दोलोआ एबसलुट मेजरिटि लानानै जाहाथे सरकारखौ दानो हायो बिनि थांखिखौ लानानै बिथांमोना दिनै जइन जाफैदों आरो बिथांमोना मोनसे दिनै थांखि लादों जे जायखिजाया सायखं सारखौ जों देरहाहोगोन। बिथांमोना बे थांखिखौ लानानै बिथांमोना सिगाङा बिसोरो बिपिएफ सापर्टारमोन। बिपिएफ दोलोनिफ्राय दङ बिथांमोना हाखर बायहाट बिथांमोना बिपिएफ वार्कारमोन। दिनै नाथाय बे बिपिएफ आदर्श आरो नीतिखौ मोजां मोनैनि थाखाय आरो बिथांमोना जिहेतु गार्जेना गैलिया, गार्जेननि गोदाव सोराव गैया, बिथांमोना दिनै बेखौ दोनथ'नानै इउपिपिएल दोलोखौ सायख'दों आरो फैगौ समावहाय इउपिपिएल दोलोखौनो मेजरिटि बा एबसलुट मेजरिटि खालामनानै सरकार दाहोनो थाखाय बिथांमोना थांखि लाना फैदों। दिनैनि दानि परिस्थितियाव जुदि गाबोन जुदि भलिं बा गाबोन जुदि भटिं जायो, दिनै बे जोंनि सावरायग्रा सार सायखं बसुमतारी सारा मिनिमाम 10,000 भट लानानै ओरैनो देरहाखागोन आरो बेनि परिस्थितिया अलरेडि जाखाबाय। गाबोन जुदि जायोबा गाबोन देरहागोन। आं नुनायाव दा दिनैनि more than 10,000 भट लानानै दिनै सायखं सारा देरहागोन। बिथाङा नाजाबाय थादों, ट्राइ खालामबाय थादों। बिथाङा दिनै जेरैखिजाया इउपिपिएल दोलोनि जोंनि केन्डिडेट सायखं सारखौ प्रेजेन्ट थाखाय ट्राइ खालामबाय थादों। नाथाय बिथाङा हानाय नङा, जिहेतु बिथाङा मोनसे टाइम लिमिट थायो, मोनसे एज थायो। बिथांनि जुनै स्पिरिट एन्ड एनार्जि जोंनि देहानि मोनसे साननो हानाय माबाफ्रा बिथाङा एसे खमजोरि जालांबाय थाबाय। देहाजोंबो बिथाङा खमजोरि जालांबाय। स' बेबायदि आउटडेटेड लिडारखौ जोंनि यां जेनेरेसनफ्रा लुबैयाखै, जायनि फलाव दिनै जोंनि खासिखत्रा प्राइमारि आन्दाराव थानाय लाइमोनफ्रा दिनै नुजाफैदों। दिनैनि दिनाव इउपिपिएल दोलोखौ फेजेननो हानाय बा इउपिपिएल दोलोजों टक्कर लानो हानाय खुनु राजनीतिक दोलो गैया बा हान्जाबो गैया। दिनैनि परिस्थितियाव बिथांमोना जेसेबांखि बाब्राबा मानो, एसेबां ट्राइ खालामा मानो, बिथांमोना हानाया नङा आरो बिथांमोना बेखार जागोन। थाखा फैसा बिथांमोना गारनानै लाब गैया आरो देहाखौ खस्थ' होना बिथांमोना जेबो मुलाम्फा गैया। नंगौ, सैथो बे खोथाया। माने जों सिगांनिफ्रायनो जोङो खौसेथि जानानै नै दा फैदों। माने जों बिपिएफ हान्जायाव दं। दा माखासे जों नुबाय जोंनि जेनाखि जोंनि गार्जेन जोंखौ जायनाखि दैदेनोमोन इउथनि हिसाबै, दा बिथांमोना जोंखौ माने जेबो खेल खालामै बा माखासे खेथ्रआव जोंखौ खुनु रायदावैखौ जों माखासे नुनो मोनदों। आरो आंल' नङा, नै लोगोफोर दङ आंनिनो बिदा फंबायफोर। दा जों जयै सिगांनिफ्रायनो जों इउथआव ओंखारबाय थायोमोन। नाथाय जोंखौ दिनैसिमाव जुदि रावबो खेल खालामाबा बा जों गार्जेन गैजायाबा जों इयुनाव जों माब्रैहाय मा खालामहोनो, जोंनाबोथ' इयुन थागोन ना सानसे समाव। बेबायदि साननानै जोङो सानदों दिनै सारनि दैदेननायखौथ' जों सिगांनिफ्रायनो नुबोखादों। अब्लाबो जोङो माखासे समनि गेजेराव जोङो माखासे जोंथ' मावनानै जाग्रा, जों साख्रि बाख्रि गैया, रावबो मावनानै जाग्रानिखा। जों माखासे समनि गेजेराव जोङो ओंखारबोनो हायाखैमोन। दा दिनै नुबाय समाथ' गैला बारा गोबाव। दा जोंखौ रावबो जुदि गार्जेनानो बिपिएफनिफ्राय जोंनि गाहाय थाखोआव बे प्राइमारि थाखोनिफ्राय जोङो जेबो एंगेज गैयाबा आरो जों प्रमद सारनि दैदेननायखौ जों सिगांनिफ्रायनो मोजां मोनबोखानाय हिसाबै जों दा रायज्लायनानै खौसेथि जानानै जों दा सारनिसिम फैजोब्बाय आरो ज'। आराम जोंना नैबे दा मा होनगोन जोङो, नैबे जोंना सारा जयफं सारा जेरेखम जों सिगाङावबो बेखौनो बिपिएफखौ साराबो दंखायोमोन। जों बेखौ बिथांखौनो देरहाखादोंमोन। दा जों बिथांमोनजोंथ' जों बोरै लगे लगे फैनो हानो, बिथांमोननि गिदिर माबानि खोथा जाहैबाय बेफोरो। जेनेबा गोजौ थाखोनि, जों गाहाय थाखोनि माखासे थाबोखादोंमोन। ओमफ्राय दा जोङो बिथांखौनो जों मोजां मोनखायोखा जथेस्थ'। जोंनि पार्टि चिराङाव जोंनो सापर्ट होखानायखा। दा बिथाङा जेरावखि थाया मानो जों बावनो थांगोन। जोंना नैबे आरो
बेखौथ' मा होनबावनो दाथ' जों जानायाव जोंखौ सिनाया जोंथ' आरो बारा सिगांनिफ्रायबो मिथिखायामोन बिथाङा सासे टिचारमोन रिटायार जाबाय बिथाङा जों बिथांखौ बांद्राय सिनाया आरो दा बिथाङाबो जोंखौनो सिनायथि लायाखै जों बेखौ एसे दुखु मोननाय फोरमायो आरो जोंथ' बिराद गोजोननाय माने 5 बोसोरल' जादों नालाय माखासे समाव फैबाय थानाय समाव 5 बोसोरावथ' हास्लाबखाया बेखौ जों बयबो बुजिखायो दा जों फैबाय थानायाव बेखौल' सानो सारा जुदि देरहाखागोन सियरखा बिथा आरो बेजों लोगोसे माने सारा जोंनि थाखाय बेसे नायगोन बेखौ जों 100% आगोलनि समाव बिसोरनि आमोलाव 15-17 बोसोरसो नोंथांमोननि बे 13 समस्यायाव होआखैमोन दा बेखिनि सरकाराव गोदानै जों मोननो हादों बिराद गोजोनथाव बाथ्रा बे बुंनो हायो उननि समावथ' जों बेखौनो सानगोन माने जों बिराद गोजोनदों आरो दिनैनि दिनाव आरो खनसे खननै लोगोफ्राबो खनसे खननै बुंहरनायावनो जयै ओंखारबोबाय मालाबाबो बिदि जाफेरामोन दिनै जाबाय गोजोननाय मोनदों आरो